खुलुमबाय। दिनै मा दुर्गा देबिनि फुजा, बेवहाय आङो जोंनि दतमा समस्तिनि बिभिन्न जाति जनगस्थिजों लोगोसे जोंनि आसामबासि आङो दुर्गा फुजानि गाहाम हामलायनाय बयनोबो जासिहरदों आरो लोगोसे आसा खालामदों बिमा दुर्गानि सहाय सहजुगिताजों निस्सय जोंनि गेजेराव खौसेथि अनलायनाय आरो गोजोना फैथों आरो जों बिटिसि बासि हिसाबै बिटिसिखौ जौगालांहोनायनि जे थांखिजों जों दिनै बिटिसि सरकार दिनै बिपिएफ राजखान्थि दोलोआ दानो थांगासिनो दं। आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबगोन बा मा दुर्गानि खाथियाव आशिर्बाद गाबथों बिभिन्न जाति जनगस्थिनि मानसिखौ लानानै बे ओनसोलनि जौगाखांनायनि खामानिखौ जों जाहाथे मावलांनो हायो, आं बेखौ मा दुर्गानि खाथियाव आशिर्बाद बिदों। গোটাই আমাৰ বিটিচিবাসী আৰু অসমবাসী বা ভাৰতবৰ্ষৰ যিমান আমাৰ জাতি জনগোষ্ঠী আছে, আমাৰ মা দুৰ্গাৰ আশীৰ্বাদত অহা এই চলিত বছৰ যাতে ভালে ভালে যায় আৰু আমি স্পেচিয়েলি বিটিচিবাসী হিচাপে আমাৰ মাজত ঐক্য সম্প্ৰীতি আৰু উন্নতি যিটো উদ্দেশ্য লৈ আমি যিটো ৰাজনীতি কৰি আছোঁ, যাতে আমি একেলগে থাকি পেলাই আমাৰ এইখন অঞ্চলটো বা অঞ্চলখন আমি ডেভেলপ বা আগুৱাই লৈ যোৱাৰ ক্ষেত্ৰত আমাক মা দুৰ্গাই যাতে সহায় কৰে, তাৰ কাৰণে মই মা দুৰ্গাৰ ওচৰত মই কামনা কৰিছোঁ।